बिराद दुखु जाबाय आंनि बिमाया हादों सोरजों फेरेंगाजों थांखादों जों बे दस्राखौबो बुङाखै बे फेरेंगा साल' बुंदों आरो हेलो लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो आसा खालामो बयबो मोजाङै दङ आंबो मोजाङै दङ इसोरनियाव ओमफ्राय आं दिनै ब्लग लाबोनायनि जाहोना जाहैबाय सासे जोंनि जाखांफु निसिमा हालामनि चिरां डिस्ट्रिक्टनि आदा सोमदोन बरगयारी बिथांनि सोमोन्दै आं एसे सावरायनानै लाबोगोन मानो होनबा बे जोंनि दा जाखांफु माने राफोद सासे इउटुबार जोंनि दा निसिमा हालामनि माखासे खना खनला जायगानि गोदोसोनाय जायफोर जायगा दङ बेखौ माने माखासे मिथियै मानसिफोरखौ मिथिनो थाखाय बिथाङा दा गामि सिं सिं हाबो आरो भिडिअ खालामो आरो माने फेसबुक पेज आरो इउटुबाव बिथाङा आपल'ड होयो माने आपल'ड होनायनि जाहोनानो जाहैबाय बिथाङा माखासे गावनि गोख्रों नाजानाय आरो राफोद देहानि थाखाय माखासे गोदोसोनानै थानाय जोंनि जानाखि निसिमा हालामनि जायखौ जों माने हाजो खर' बे हाजो खर' ओनसोलनि जानाखि गोदोसोनानै थानाय माखासे बेफोर माने डेभेलपआव फैनांगौनि थाखाय बा लाबोनांगौनि थाखाय माखासे लिडारगिरि बिथांमोना माने बेफोरबायदि भिडिअखौ नुसनोब्लासो माने मावनो थाखाय एसे देहायाव नांगोन नालाय बेफोरनि थाखाय बिथाङा दा बिराद गोसो होगासिनो दङ आरो बिथांनि माखासे मावनाया माने बाख्नायजाथाव आरो जों बिथांखौ बयबो माने हेफाजाब होनांगोन आरो बिथांनि माखासे भिडिअफोरखौ जोङो लाइक कमेन्ट खालामनानै आरो शेयार खालामनानै बिथांखौ माखासे माने साहस बारायहोनो थाखाय जों हेफाजाब होनांगोन मानो होनबा इउटुबनि जानाखि लाइक कमेन्ट बा शेयार खालामना होनाय बा साबस्क्राइब खालामना होनाय बेफोर माखासे जाय इउटुबार बिथांनि माने गोसोखौ राफोद बा बोलो गोरा खालामना होनाय जायो बेखायनो जायफोर बिथांमोना माने बिथांनि भिडिअखौ नुसनोब्ला माने लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव बिथांखौ माने नोंथांमोननि मोनसे लाइक कमेन्ट होनायानो माने पाब्लिकनि थाखाय मोनसे गिदिरथार माने हेफाजाब होनाय जागोन बिथांनिसिम दा आदा सोमदोन बरगयारीखौ जेसेबां हायो जोंनि पाब्लिकफ्रा गुबुनफ्रा नङाब्लाबो माने जोंनि निसिमा हालामनि जेसेबां रायजोफोर दं सुबुंफोर दं बिथांखौ माने हेफाजाब होनांगोन अब्लासो माने बिथाङाबो बोलो आरो साहसजों माखासे खामानिखौ माने मावफुंनो बोलो मोनगोन आं दहायसो माने बिथांनि बरगयारी सोमदोन पेजआव बिथां भिडिअ माखासे नायदों बेवहाय नुदों आङो माने थांनाय बोसोरनिनो दैजों खुरखा जानाय खैला मैला सिसुबारिनिनो माने बेवहाय माखासे आं भिडिअ नायदों थांनाय बोसोरावथ' 102 न'खर दंमोन जाहैबाय ओमफ्राय खिन्थु माखासेया फुल डेमेज आरो हाफ डेमेज बिनि खोथा ओंखारदों माने जायफोर फुल डेमेज हा टटेलि बिस्रा डेमेज जाबाय बा न' लुना थाहैफिननो थाखाय माने जायगा हा खलबसेबो गैला बिथांमोना दा 11था न'खर दङ बिथांमोना माने ट्रिपाल खोंनानैनो दङ दा बेयावनो रायजो जागासिनो दं बोसोरसे फुल जाबाय बेवहाय जोबोद खस्थ' आरो नोंथांमोना दा मिथिखागौ माने बेसेबां गरम दा बोथोरा अब्लाबो बेवहाय माने जोंनि बर' माने फिसाफ्रा बेवहाय ट्रिपाल खोंनानै रायजो जागासिनो दं बोसोरसे फुरा दा नोंथांमोना हायोब्ला बे चिरां डिस्ट्रिक्ट निसिमा हालामनि खैला मैला सिसुबारियाव थांनानै बिथांमोनखौ माने सहाय हैनो हागोन माखासे जोंनिनो बर' फिसाफोर बिथांमोनखौ माने हायोब्ला जों सहाय खालामनांगौ आं माखासे भिडिअखौ क्लिप खालामना होगोन बेखौ नायबानो जाबाय आंनि बिमाया हादों सोरजों फेरेंगाजों थांखादों जों बे दस्राखौबो बुङाखै बे फेरेंगा साल' बुंदों आरो निखावरि नङामोन नाथाय निखावरि जानांबाय दै बानानि थाखाय बिसोरनो जादों सिसुबारि गामि चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय थांनाय बोसोरावनो दै बानाजों सिलिंखार खालामजानाय दिनैसिम हा गैजायै सुबुंफोर खुलुमबाय लोगोफोर माने थांनाय बोसोराव बेवहाय 102 न'खरफोरा रिलिफ केम्प थादोंमोन बेनिफ्राय माखासे न'खरफोरनिया फुल डेमेज जानायफोर दंमोन हा हु खुरखाजोबनाय न'थ' खुरखालांजोबनाय बिसोरो माने बबेयाव थानो थाहैफिननो बिसोरो माने जायगा मोनाखैमोन दा बेवहाय 11था न'खरफोर दङनो बिथांमोना नैबेयावनो नैबेबायदि
लुनानै दङ नै बेबायदि थिं माबानानैहाय दा बेफोरनोसै नै बे 11था न'खरनि न'फोर बिसोरो 11था न'खरफोरनि नै सासे आबै बुरै दङ नै माथो ओंखाम संदों ओंख्रै मा ओंख्रै आबै आलु संदों ए नै बेनोसै नै ओंखाम संग्रा न' बेसेबां खस्थ' नै दासिम बेयाव दं माने न' लुखांनो हानायाथ' हाखायाखै माने न' लुखांनोनो हाखौनो मोनाखै जाहैबायना बिसोरो गैखाया बाबु जेबो गैखाया मानसिना मानसिल'खासै बेफोरनोसै साबेसे नोंसिनि न'खराव 6 जन ने गोरलैजों खोथा 7 जन अ बेखिनियावनो थायो नै बिसोर ओमफ्राय मबेथो उन्दुग्रायालाय ए नै बेफोरबायदि उन्दुना दं नै दासिमबो माने बिसोरनि प्रब्लेमा बोसोरसे जाबाय दे बोसोरसे नै माने थांनाय बोसोरनिफ्रायनो दं बिसोरो नै ओरैबो दं हनै जोबोद खस्थ' दा बेवहाय बेबायदि लुनानै थाबाय दा बे बिथांमोनानो नै बिसोरनिनो गासै बे न'खरफोर दा खोथाया जाहैबाय मा बिसोरनि थांनाय बोसोरनि जिनाखि प्रब्लेम बे प्रब्लेमा दासिम सल्भ जायाखै होननानै बिथांमोना बुंदों माने बिथांमोना दासिमबो हा मोनाखै थानो थाखाय बिथांमोना बुंनाय बायदिब्ला माने हा होनो नागिरदोंमोन खिन्थु दासिमबो हा होआखै सरकारा माबायदि रेसपन्स होदों जों बेखौहाय नैबे बिथांमोननिफ्राय जोङो मिथिनानै लागोन उन्दै उन्दै गथ'फोरबो दङ नै बयबो नै दा नायदो आच्छा नोंथांमोननि दा समस्या मा जानानै दं खुलुमबाय जोंनिया दा मथा मथि सिगां थांनाय बोसोरावहाय टटेलि 102 घरमोन 102 घरावहाय दा फुल डेमेज नङा दा जों 11 घरा दं नोंसिनिथ' थांनाय बोसोरनिफ्रायनो मण्डल सारा जोंखौ बुंलांदों गावनि खुगाजोंनो बुंलांदों बेयाव नोंसोरो थाथ'दो नोंसिनाथ' दा बेयाव थांनानै नोंसिना न'बो लुनानै थाहैनो जेबो चान्सबो गैखाया हाबो गैखाया बेबायदि बुंनानै जोंखौहाय बेयावनो दोनदों मण्डल सारा बिनि गेजेराव जोंबो मानिदों मण्डल सारनि खोथाखौ मानिनायजों लोगोसे गैया जों आसा खालामबाय जोंनो होदों फैसाखौबो होनाया ओरैहाय 95 कुरि होदों जों मोनदों हाउजिं न' डेमेज थांनायनि थाखाय ओमफ्राय जोंनोथ' हा खोन्थादों हायाखौबो जोंनो दिनैहाय खोन्थानानैबो होनो हाया बबेसिमाव थानांगौ बबेयाव मानांगौ जेबो हानि थाखाय जेबो उदिस गैया फैयो मानसि गेदेर गोलावफोरा जेबो प्रुफ गैया आरोना ओमफ्राय दा लुबैनाया मा लुबैनाया जोंनो बिदिनो दा थांनानै थानो थाखाय हाखौ मोनोबा मोजांमोन हाखौ होयोब्ला जोंनो सारमोना फेरेंगा सारमोना अननानै होयोब्ला जोंनो मोजांमोन जों मानसिजों रायलायखादों सोरजों फेरेंगाजों थांखादों जों अ मादैमोना थांदोंमोन ओमफ्राय फेरेंगाया सप्तासेनि गेजेरावनो मिथिगोन ओमफ्राय माब्ला थाङामोन मा मासमोन देग्लाय ना थांनाय बोसोराव देग्लाय मेसेङाव ओमफ्राय दा सप्तासेनि गेजेरावनो मिथिगोन होनबाय ओमफ्राय दिनैसिमबो गैया आरो हौवाफोरा थांबावबाय ओमफ्राय एवबो गावनो आं मोदोम सादोंनो ओंखारदेरनाखैनो सोर फेरेंगाया ओंखारदेरनाखै ओमफ्राय आरो दानिया उनावहाय थांनो नागिरबावदोंमोन आरो बिदिनो खालामबावगोन नामा होननानै थाङासै आरो जों माखासे रावबो हाबो नागिरना हाबो सिफाया जोङो बन थाबाय थायो मालाबाबो जों दस्रा हा सिफायनो गोसो जाया माने हावरिया गोजाना एखान जों रावबो थांनो गोसो जाया बननो बन इरि रुजुनानै जायो ओमफ्राय दा ओंखायनो जों एसे एनै मोनजाला हागौ सानदोंमोन सार माने जोङो दैयाबो एफा गिदिर बनबो लांजाया माबो लांजाया जों गोजोनथों नोंसिनाथ' थांनाय बोसोराव खुरखादोंना देग्लाय देग्लायल' नङा थांनाय बोसोरावबो आवगायनिफ्रायबो बै माखायाव गोलैदोंना जानोबो खुगासिनो दङ दाबो खुगासिनो ओरैबो खुरनाय ओरैबो मादैना खय बिगा थांखो आंना गाथा 5 लिटा ओमफ्राय एसेबो गैखाला गैला खारमोननाय गैया फिसाफोरनाय बै दंनायानो खुरनायानो जोंजोंनो थब्लं थांखादों माने एसेबो गैखालायना गैला नोंथांमोननोहाय हा होनायनि खोथा सोरबा दैदेनगिरिफ्रा बुंदोंमोन नामा बे दस्राफोराबो बुङाखै बे फेरेंगा साल' बुंदों आरो ओमफ्राय डिसिनावबो थांखाबाय जों डिसियाबो बुंखादों नोंसिनि थाखाय जों हा होगोन रौमारियाव होनलांदोंमोन डिसिया रौमारियावबो देखायनो हायाखै बिदि आरो मथानि दाबथाम दाब्रै जागासिनो जायगाया दासिमबो जोङो देखायना होनो हायाखै आरो ओमफ्राय दाख्लै लास्ट थांबावबाय जों फाथालमारियाव दङ नोंसिनि हाया होनबाय बेयावबो जोङो देखायना होनो हाया दासिमबो बेबायदि आरो ओमफ्राय जों बेसे जों लिरबाव थानो बेबायदिथ' लिरबाव जोंथ' सब समाय थानो हायाना
सुरक्षानि थाखायथ' जोङो नांगौ जिरायनायनि थाखाय जिरायनायजोंसो जोङो न'खरफोरखौ जों डेभेलप एसेब्लाबो जों खालामलांनो हागोन जुदि देग्लाय न' लुबाय जों आरो खालमासिनो जों सिफायफिननांगौब्ला जोङो जोंनि थाखाय बेसेबां खहा माने जों गरल'सै नालाय गरल' समावहाय नैबे गमानावनो जों थादोंमोन बे माखासे सेंग्राफ्रा बल गेलेनो फोथारखौ दोननो नांगौ होननायखाय जों एसे साइडआव दोरनानै थाफैदों मण्डल साराबो होनबाय थाथ'दो उनाव मोनसे बेबस्था जागोन बे बेबस्था जागोन होन दाबोथ' गैया जाहैबाय माने जोंना बेबायदिनो दिनैहाय गोदाव सोराव जानानै जों दासिम दङ आरो दा हाखौ आसा खालामनानै दा बिदिनो जोंनि दैदेनगिरि लिडारफ्रा हायाखौ दिनै जागोन गाबोन जागोन जों रायज्लायग्रोनि होननानै बिसोर बुंबाय थायो दा बेनिखायनो माने मोनाब्लाबो माबा मोनसे थाखा फैसा हरनानै माबायोब्ला न'आवहाय बायना लानो हानायनि जों राजि दं आरो ना हाया खाथियाव जि जायगायाव दै लोमा बे जायगायावनो बे जायगाफ्रावहाय 1.5 लाख 2 लाख होनना बुङो अब्ला दा जों 95,000 थाखा मोनदों न' बायलांजानायनि लांजानायनि थाखाय बेजोंथ' जों न' लुनो हाया जों फैसाफोरखौ एसे दोनथ'नो होननानै जेराव मोसौ मोसा बायना लादोंमोन मोननायफ्रा मोसौफ्राबो बेमारजों थैब्रुनलांजोब्बाय नै बेफोरबायदि अबस्था आरो दा बेनिखायनो जोङो आसा खालामबाय थादों हाखौ होआब्लाबो एसे थाखा फैसाफोर होयोब्लाबो माने जों बेजोंनो दस्राफ्रावहाय बायनानै जेन' लाहैनो हायो फिसाफोरखौ बिसौफोरखौ जेन' दैखांलांनो फोरोंलांनो जोंहा जायगा नांथारगौ आरो दा बिनि थाखाय जों आसा खालामदोंमोन हामबायसै स' लोगोफोर जायफोरनि गोसोआव अननाय दं बिसोरनिखौ अनखांनो गोसो जायो नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामनानै हो जाहाथे नांगौ बायदि मानसिनाव बे भिडिअआ सौहैयो आरो गोसारनो बेखिनियावनो आङो बे भिडिअखौ फोजोबबाय लोगोफोर आरो उननि भिडिअआव लोगो मोनबाय स' लोगोफोर भिडिअखौथ' नोंथांमोना नुबाय जानांगौ बेसेबां खस्थ' जानानै दङ जोंनि बर' फिसाफ्रा दैजों खुरखाजानायनि थाखायनो लोगोफोर आं भिडिअखौ बांद्राय माने गोबाव खालामला भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नोसै जे बर' हारिनि जय हिन्द